हाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव आरो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आंनि दिनैनि गोदान भिडिअआव गोसो गोथारै बरायबावबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलाङो। दिनैनि भिडिअआनो मेसिनजों माइ सौनाय गोनोखोआरि आदबजों माबायदि मेसिनजों माइ सौवो नोंथांमोना मोजां मोनोबा आंजों लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आरो आंनि चेनेलाव नोंथांमोना दिनैसो गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। थौदो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ आंजों लोगोसे नायफालांबाय थादो। लेट्स गो। दा मेसिनखौ बन्द खालामसै लोगोफोर। माइखौ सौखांबा मेसिनखौ बन्द खालामसै दायो। आरो भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव फोरमायदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामदो आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। उननि भिडिअखौ थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जासिगोन। थेंक इउ सो माच बयनिसिमबो। बाय बाय।